बाय आंनि मुङा मुस्रि भद्रेश्वर बसुमतारी। आङो धेमाजि जिल्ला एक्स.एन.डि.पि. वेलफेयार ससाइटिनि लेङाइ नेहाथारि। आङो दिनैनि बे खौरां बिजोंनि गेजेरजों जोंनि एक्स.एन.डि.पि. आफादनि जिथुनिखि गांनाय उखैनाय बिनि सायाव माखासे बाथ्रा मेसेज होनो सानदों। बेखायनो आङो गासैबो रादाब नायगिरि बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरग्रोबाय। दिनैनि जिथुनिखि बे मेसेजनि गेजेरजों आं बेखौनो होनो सानदों दि जोंनि थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालारखालि जिथुनिखि एन.डि.एफ.बि. एबसु इउ.पि.पि.अ. भारत सरकार आरो लोगोसे आसाम सरकार मोनथाम बिजोंजों जिथुनिखि सुक्ति गोजोन शान्ति सुक्ति जानानै थांबाय। बे शान्ति सुक्ति जानानै थांनायजों लोगोसेनो आउट अफ बिटिआरआव बे सिगनेटरिनि गेजेरजोंनो आउट अफ बिटिआरआव BKWSI मोनफुंनो हाबाय। दा बे मोनफुंनो हानायखौ आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय आरो बरायनाय जासिदों। आरो लोगोसे बे जिथुनिखि इन्टारिम काउन्सिल BKWSI मोनबाय, दिनै BKWSI खौ सुक्ति बायदियै जिथुनिखि मावफुंनांगौ खामानि बे मावफुंनायनि बेलायाव दिनै जोंहा जिथुनिखि इन्टारिम काउन्सिलाव एक्जिकिउटिभ काउन्सिला जानानै थांबाय। दायो जिथुनिखि इन्टारिम काउन्सिलनि GM सायख'नाय हाबाफारि सोलिगासिनो। बे हाबाफारियाव जोंबो 34 बोसोर हाग्रा बंग्रा थानानै जिथुनिखि खस्थ' भुगिबोनानै जों जिथुनिखि सैबोनांबाय, दा बिनिखायनो जोंबो जोंनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो थाखाय जिहेतुनिखि बे गोजोन गोरोबथायाव एन.डि.एफ.बि. आफादाबो सागानगिरि, बे सागानगिरि हिसाबै सागानगिरिजों सागानगिरि मान होलायनानै सागानगिरि टिमनिफ्राय जोंनि एक्स.एन.डि.एफ.बि. वेलफेयार ससाइटिनिनो आफादगिरि मानगोनां मुस्रि कचेन्द्रजित बसुमतारी एलियास बि कासार बिथांखौ बे BKWSI नि जिथुनिखि इन्टारिम काउन्सिलनि GM बे GM बिबानाव जाहाथे जोंनि एन.डि.एफ.बि. आफादनि गांनाय उखैनायखौ माखासे सुफुंनो हानाय बायदियै जाहाथे जोंनि आफादनिफ्राय बिथांखौ इन्टारिम काउन्सिलाव सोसनथारनो थाखाय आङो आंनिफ्राय मानगोनां BKWSI नि चिफ मुस्रि मिनिस्वर बसुमतारी सारखौ खुथारै खावलायदों, जाहाथे जोंनि जिथुनिखि 34 बोसोर हाग्रा बंग्रा थानानै थाम्फै अरजा लेवार अरजा जि बिराद खस्थ' मोनबाय, बे खस्थ' मोननायनि थाखाय जोंनि सागानगिरि हानजानि जानानै जोंनि आफादनिफ्रायबो जनाय हालामनिफ्राय बि कासार बिथांखौ जाहाथे GM सोद्रोमा महरै सायख'यो, बेखौ आङो गले गले BKWSI नि चिफ सार आरो लोगोसे इउ.पि.पि.अ. नि दैदेनगिरि आरो BKWSI नि जिबिलागेनिखि मावफुं सोद्रोमाफोर दङ बिथांमोनखौ जाहाथे जोंनि आफादनिफ्राय सोसनथारो, बेखौ आंनिफ्राय गुरै खावलायहरनाय थादों। आरो मिजिंथिदों बे फैबाय थानाय इन्टारिम काउन्सिलनि जिथुनिखि GM बिबान, बे GM बिबानाव जाहाथे जोंनि आफादनिफ्राय सोसनथारो, बेखौ आंनिफ्राय खुथारै खावलायनाय, बेखौ आङो दिनैनि बे मिडियानि गेजेरजों